गस्पेल मिउजिक मेकार्सनि बानजायनायाव खुंनाय मेथाइ बादायलायनायाव गसाइगाव महकुमानि सिंनि आमलाइगुरि गामिनि देंखोगिरि करुणमयी राभाया सेथि बान्था मोननो हादों। कक्राझार जन गसाइगावनिफ्राय देंखो बादायनायाव सेथि बान्था मोननो हानाया गसाइगाव ओनसोलनि थाखाय गोग्गाथाव जादों। गस्पेल मिउजिक मेकार्सनि बानजायनायजों थांनाय 15 आरो 16 दिसेम्बरखालि गुवाहाटी नोगोरमानि कटन इउनिभार्सिटिनि के.बि.आर. अडिट'रियामाव खुंनाय जोबथा बादायनायाव गसाइगावनि करुणमयी राभाया दुलाराय आसामनि साबसिन गस्पेल मेथाइ रोजाबगिरि महरै सेथि बान्थाखौ देरहानो हानानै मान बिलाइजों लोगोसे नोगोद 50,000 रां बान्था मोननो हायो।